हेलो लोगोफोर, बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ सोरनि। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां गेमस्रि दैमारिनि फैनो गोनां मोनसे भिडिअ। बिथां गेमस्रि दैमारिया इन्स्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों खिन्थानानै होखाबाय जे बे भिडिअखौ थाबैनो नुनो मोनसिगोन। जानो हागौ बिथाङा बे भिडिअखौ 75 independent day spicial एबा 15 आगस्ट खालि रिलिज खालामनो हागौ। बे भिडिअखौ जों जानो हागौ बिथांनिनो प्रडाक्शन जीडी प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन। लोगोफोर, बिथाङा दासिमाव बे भिडिअनि जेबो टाइटेल दोनथ'नाय जायाखै। लोगोफोर, जेब्लानो बेनि फुल डिटेल्सआ फैगोन नोंथांमोननो फिन खेबसे खिन्थानानै होफिनगोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअआबो बेखिनियानोमोन। लोगोफोर, बिथांनि फैनो गोनां भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै थाबाय, मानोना गोबाव समनि उनाव आरो दिनै नुनो मोनफिनसिगोन बिथां गेमस्रि दैमारिनि मोनसे समायना भिडिअ।